इतिमध्ये आमी पुलिस और हायर अथॉरिटी जनाइछु लैहोर गयारीनि सायावहाय प्रमोद बर' सारा मा बुंदों नोंथांमोना आं दिन्थिगोन। दा इलेक्शननि समाव बिदि एटेक खालामलायनाय मानाय जों रावबो लुबैया आरो जानोबो नाङा। खुगाजों जेसे हाय डिबेट जा। दा खोथाया जाहैबाय जाथाया नंमारगौ नंमारा आं बेखौबो बुंनो थांला आरो बाव फुटेज माबा माबिबो बिनो थांला। रियेल खोथायाव थांगोन बारा गोलावबो खालामा भिडिअखौ। दा प्रमोद बर' सारा मा बुंग्रोदों? মই দেখিবলৈ পাই দুখ পাইছোঁ আৰু গৰিহণা দিছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি পুলিচৰ হায়াৰ অথৰিটিক জনাইছোঁ যে 2020ৰ নিচিনা অপ্ৰীতিকৰ ঘটনা ইয়াত যাতে নাহে, কোনো থ্ৰেট বা কোনো ভাবুকিৰ সন্মুখীন হ'ব লগা নহয়, ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হয়। ইয়াৰ কাৰণে আমি হায়াৰ অথৰিটিক জনোৱা হৈছে, আমাৰ লোকেল পুলিচ বিষয়াসকলৰ লগত আলোচনা কৰা হৈছে। মই আশা কৰিছোঁ যে নেক্সট যিটো ইলেকশ্যন হ'ব ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ হ'ব। তেনেকুৱা যদি কোনোবা অপ্ৰীতিকৰ ঘটনা কৰে বা ভয় ভীতৰ ৰাজনীতি কৰিব আহে, ইয়াক আইনে কঠোৰ হাতেৰে দমন কৰিব। এইটো পুলিচে একশ্যন ল'ব। থেংক ইউ। नोंथांमोना नुनो मोनबाय प्रमोद बर' सारा सासे CMआ खुगा सिफैदों। मोजां बाथ्रा। नाथाय नोंथांमोना गोसोआव दंना थांनाय MP इलेक्शन समावहाय लैहोर गयारी मोननि सायाव एटेक खालामदोंमोन। बेबो क'क्राझार मेन टाउनाव CCTV रेकर्ड फुटेजबो दं। अब्लाबो जेबो एक्शन लायाखै ना बाव सोरबा प्रमोद बर' सारा माबा बुंफैदोंमोन? गैया। अब्ला जोंनि राजखान्थिया माबायदि नायलाय? दिनै लैहोर गयारी बायदि सासे फिसानि सायावनो CMआ खोथा बुंफैबाय। ओमफ्राय लैहोरा दाय मावदों होननाय खुगानिफ्राय गनाय लोगो लोगो। नाथाय जेब्ला लैहोर गयारीया एटेक खालामजादोंमोन अब्ला बै समाव मानो रावबो खुगा सियाखै आरो फुटेज थासेयावबो दिनैसिम मानो आयेन बा पुलिसनि खोथा फैयाखैमोन बै समावहाय। जेबो खालामाखै मिथियोब्लाबो नुखानायब्लाबो जायफ्रा टाउन गेजेरावनो एटेक खालामदोंमोन। दा बेखौनो जोंहा सासे साराबो फिननाय होदोंमोन। नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ आं भिडिअ होनायखौ। मानो रायजोफोर थारैनो मा पलिटिक्स बियो? MP इलेक्शनाव लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों। मेनि 7 तारिखआव